आङो नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय आरो खौरां नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि आंनि खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव जों मोनसे खौरांगिरि मेल जोङो लानो सिगां दोङो। बे खौरांगिरिनि मेलानो जादों जोंहा 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLआ फैगौ 30 एप्रिल 2023 जोंहा 16 बैसाग 1430 बाङाव 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव मोनसे नैथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो जोङो खुंनो सिगांदों। जोंनि बे थावनिया जोंहा जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि सिङाव थानाय आस्राबारि प्राइमारि कमिटिनि सिङाव थानाय आस्राबारि MB फरायसालिनि जे गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनो सिगांदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो रंजालि बैसागुनि जोङो जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै जोङो बाहागो लालायनानै जाफुंसार होनायनि जे थांखिजों जों बे हाबाफारिखौ खुंनो सिगांगासिनो दङ। जों आसा खालामदों बे जोंनि फैगौ 30 एप्रिल 2023 अक्ट'आव खुंनो लानाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय जा मोनसे खुंफुं आफाद दानानै होदों। बिनिनो जोंहा खुंफुं आफादनिनो जा लेंथुमगिरि जा सुरत बरगयारि बिथां आरो जोंहा 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनिनो जोंहा लाइमोन गांख'नि गाहाय नेहाथारि यादब दाहाल बिथां, आस्राबारि प्राइमारि कमिटि UPPLनिनो जोंहा आफादगिरि दैमालु बरगयारि बिथां, खुंफुं आफादनि आरो जोंनि प्राइमारि कमिटिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि मावथि बिथांमोन, आङो नोंथांमोन गासैनोबो रंजालि बैसागुनि आङो गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम आङो अननाय आं जासिबाय। जे जोंहा फैगौ 30 एप्रिल 2023 जे नैथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो जों बे फोरबोनि गेजेरजों बाहाय जोंहा माखासे हाबाफारि जों थि खालामदों। जोङो 12 रिंगायाव जोंनि जे गाहाय हाबग्रा लामा बेखेवनाय बेखौ जोंहा बेखेवनो जोङो थि खालामदों। जोंनि BTRनिनो जोंहा CAM सार प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्राम ब्रह्म बिथाङा जोंनि गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवगोन। आरो जोंनि 12:15 रिंगायाव जोंनि जे UPPL दोलोनि जोंहा फिरफिला बिरहोनाय आरो जोंनि नैबे रंजालि बैसागुनि जोंहा फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। 12:30 रिंगायाव जोङो जे जोंनि बैसागुजों लोब्बा लाखिनानै जे जोंहा फारौ उरायहोनाय जों हाबाफारि लादों। बे फारौ उरायहोनाय हाबाफारिखौ जोंहा मावफुंनानै होफैगोन जोंनि UPPLनिनो जोंहा गाहाय नेहाथारि आरो जोंनि BTRनि MCLA सार माधब चन्द्र सेत्री बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंनानै होफैगोन। आरो 12:45 रिंगायाव जोंहा मोनसे बैसागु ग्रुप डान्स कम्पिटिसन बादायलायनाय बेखौ जोंहा बेखेवनानै होगोन जोंनि BTRनिनो जोंहा मावफुं सोद्रोमा श्री रन्जित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन। 1:00 रिंगायाव जोंहा जोंनि UPPL दोलोनि आरो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां जा सानसुमै मेलेमजिबि दा बिथांमोनखौ लानानै जोंहा मोनसे मान बावनाय बा मान होनाय बे हाबाफारि जोङो लादों। आरो जोंहा 1:15 रिंगायाव जा गोदान बोसोर रंजालि बैसागुनि माखासे रायजोफोरनिसिम जे मेसेज बेखौ होनो जोङो लादों। आरो बेखौ होगोन जोंहा जोंनि UPPL दोलोनि मावफुं सोद्रोमा मावफुं आफादगिरि लोगोसे रायजो सभानि MP सार रोनगोरा नार्जारी बिथाङा बाहाय बाहागो लाफैगोन। आरो जोंहा 4:00 रिंगायाव जोंनि बे रंजालि बैसागुजों जे बादायलायनाय जे हाबाफारि बेनिनो जोंहा बान्था रानफैगोन। बे बान्था रानफैनाय हाबाफारियाव जोंहा बाहागो लागोन जोंनिनो 30 नं सिलि बियाबनि जा MLA सार जयन्त बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लागोन। आरो ओनसोलनि जोंनि आफादफोरनि गुबुन गुबुन आफादफोरनि जोंहा बाहाय बाहागो लाफैगोन। जोंनि जिल्लानि जोंनि दैदेनगिरिफ्रा बाहाय बाहागो लाफैगोन, मिरुनि दैदेनगिरिफ्रा बाहाय बाहागो लाफैगोन, जोंनि ब्लक कमिटिनि
प्राइमारि कमिटिनि आरो BCDCनि जोंहा दैदेनगिरिफ्रा बाहाय मैखोमै बाहागो लाफैगोन आरो जों आसा खालामो बे हाबाफारिया खोब रंगिना संगिनानैनो जाफुंसार जागोन बेखौ जों मिजिं खालामदों। जोङो बेखौनो मिथिहोनो लुबैदों जोंहा बे रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै जे जोंहा मोसानाय बादायलायनाय बे बादायलायनायखौ जोङो जोंनि नैबे ब्लक कमिटिनि सिङाव थानाय 10टा प्राइमारि कमिटिनिफ्राय जोङो मोनफा मोनफा जोङो बादायारिफोर जोङो बाहाय लाबोनानै मोसाहोनायनि बा बादायलायनायनि जोङो थांखि लादों आरो जोंहा स्पेसियेलि नैबे आसाबारि प्राइमारि कमिटिनि सिङाव जानाय लेखा जोङो आसाबारि प्राइमारि कमिटिनि सिङाव गासै 10टासो मोसागिरि बा बादायगिरि बिथांमोनखौ जों बादायहोनो जोङो सिगांदों। खमसे खम 15निफ्राय 20टा मोसागिरि बिथांमोनहा बाहाय बाहागो लागोन आरो बिथांमोननो जोङो जाय सेथि सायख'जागोन मोसानाय बादायलायनायाव सेथि सायख'जागोन बाहाय जोङो सेथि बान्था महरै जोङो हरनो सिगांदों 10,000 बिथांमोननो नोगोद जोङो बान्था हरनो सिगांदों। नैथि सायख'जानाय बिथांमोननो जोङो नैथि बान्था महरै जोङो 7,000 नोगोद रां बिथांमोननो जोङो हरनायनि थांखि लानाय जादों। लोगोसे थामथि सायख'जानाय थामथि बान्था महरै जोङो हरनो सिगांदों 5,000 बिथांमोननो जोङो हरनो सिगांदों आरो जोंनि बे बादायलायनायाव जायफोर मोसागिरिफ्रा बाहाय बाहागो लाफैगोन दा बिथांमोननो जों कनसुलेसन प्राइज हिसाबै मोनसे मोसागिरिफोरनो 2,000 जोङो बिथांमोननो नोगोद कनसुलेसन बान्था महरै जोङो हरनो सिगांदों। जों आसा खालामो जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPनि सिङाव थानाय जोंहा 10टा प्राइमारि कमिटि दङ 9टा BCDC जोंहा दङ। दा बिथांमोननिफ्राय जोङो लैहोर लैहोर बाहाय निसय बाहागो लागोन। जोंनि ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफ्रा बाहाय लैहोर लैहोर बाहागो लागोन आरो जोंनि नैबे आसाबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहाय लैहोर लैहोर फैनानै निसय मैखोमै बाहागो लागोन। आं आसा खालामो बे जोंनि जे खुंनो लानाय नैथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो बे बिदाय फोरबोआ गाजा गोमजायै जाफुंसार जागोन आरो बे जाफुंसार जानांगौनि थाखाय जोंनि बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा नैबे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लाफैनानै जाफुंसार खालामगोन आं बेखौ गोथौ फोथायनाय दङ।